खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसि आरो बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी मोनसे बेफ्रुसार बिबुंथि बे समाव उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं आसामाव थामहिनबा सिडली विधानसभा जे बियाब बे बियाबाव बे समाव बेरेखा दोलो बे बेरेखा दोलोआ बिजाथि होनो थाखाय बिजाथिखौनो मोननो हायाखै थामहिनबा बिथांमोना सायख'नो हायाखै होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया बे समाव सिडली विधानसभायाव जानो गोनां जे उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिजाथि होनो थाखाय बे समाव बिजाथिखौनो नागिरना मोनाखै बेरेखा दोलोआ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया दा अपोजिशनफ्रा नैबे बाय इलेक्शनावहाय केन्डिडेट होनोनो गिनाय मोननानै दङ बे रिसार्चआ जोंनाव फैबाय मेसेजआ जोंनाव थारैनो रायखांनांगोन जे बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि गोख्रों नाजानायजों बे समाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय जगदान होनाय हाबाफारिया सोलिबाय थादों आरो बे सोलिबाय थानाय समावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया गोख्रों बेफ्रुसार बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बिथाङा बुंथिदों जे बे समाव सिडली विधानसभा बे सिडली विधानसभायाव जे जानो गोनां उफ्रा बिसायख'थि बे उफ्रा बिसायख'थियाव बेरेखा दोलोआ बिजाथि सायख'नो हायाखै होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बेनि अनगायैबो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया जौगाथायनि बिथिङाव बिथाङा गोख्रों बेफ्रुसार बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों थांनाय 19 बोसोर सरकार सालायनाय बे सरकार सालायनायाव गासै 2900 निबो गोजौआव 2900 कौटिनि रांनि लाइबिलिटिस एबा दाहार खालामना गालांदों होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो बे लाइबिलिटिसखौ थामहिनबा 2900 कौटि जे रां बे रांखौ कन्ट्राक्टरनि स्पिनिफ्राय थामहिनबा पकेटनिफ्रायसो बाहायनानै बे समाव खामानि मावनाय जादोंमोन थामहिनबा गुबुन फारसेजों जुदि नोजोर होयोब्ला बे समाव 2900 रां बे राङा रायजो राजानि बे राङा कन्ट्राक्टरफोरनिसो आरो बेजोंनो जौगाथाय खालामदों बिटिआरनि बा बिटिआरखौ बा बिटिसिखौ होननानै बाथ्रा बुंदों बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया थारैनो 2900 जे कौटि रां बे कौटि राङा कन्ट्राक्टरफोरनि अब्ला बे समाव रायजो राजानि थामहिनबा बे कन्ट्राक्टरनि फैसाजोंसो बा पकेटनि रांजोंसो बे समाव बिटिआरआव बा बिटिसिखौ बिथांमोना खामानि मावदों बिटिसिआव खामानि मावदोंमोन जौगाथायनि थाखाय खामानि मावदोंमोन होननानै बाथ्रा बुंदों आरो जायखौ लानानै बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि गोख्रों नाजानायजों बे लाइबिलिटिसफोरखौ बा बै कन्ट्राक्टरफोरा बाहायनाय जे रां बे रांखौ लासैनो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ सुफुंलांगासिनो होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया आरो जौगाथायनि बिथिङाव बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव 1200 किल'मिटार बे समाव पाक्का लामा बानायबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो बेनि अनगायैबो बिथाङा गोख्रों बेफ्रुसार बाथ्रा बुंबावनायखौ नुनो मोनदों बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिटिआरआव गोजोन फैबाय आरो बे गोजोना बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि गेजेरजों जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो बे समाव बिटिआर सोरखारा मोनसे खामानिखौ मावनो हायाखै होननानै बाथ्रा बुंदों बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो बे खामानियानो जादों सिगांनि सानाव जे अनागारि दुथां आरो नासयनाय बे खामानिखौसो बिटिआर सोरखारा मावनो हायाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया सिगांनि सानाव जिखिनि अनागार दादागिरि गुन्डागिरि जादोंमोन बे जानाय खामानिखौसो बे समाव मावनो हायाखै बिटिआर सोरखारा होननानै बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोनदों आरो बे समाव बिटिआर ओनसोलाव गोजोन खौसेथि आरो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनाया सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो बिथाङा जोबथायाव बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव जानो गोनां जे उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थियाव गासै 1,20,000 भट मोननानै सिडली विधानसभायाव जानो गोनां जे उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थियाव देरहालांगोन होननानै गोख्रों दाबि खालामनायखौ नुनो मोनदों बे समाव नोंथांमोननो बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों आं मोनसेल' एग्जाम्पल होनो नागिरदों थांनाय 17 बोसोराव हाग्रामाया जेसेबां खामानि मावदों बेनिनो 2,900 crore
लायाबिलिटिस फैसा होनो थादों अर्थात बै 2900 crore खामानिखौ कन्ट्रेक्टरफोरा गावसोरनि सिफिजोंसो मावदों हाग्रामानि फैसाजों मावाखै दानिया बे 17 बोसोरनि खोन्था 2900 crore दानिया जोङो बोसोरब्रै जायाखै बोसोरथाम जोब्बाय बोसोरब्रैयाव हाबगासिनो दं डिसेम्बरनि 15 तारिख फैबाय बोसोरब्रै जागोन बे बोसोरब्रैनि गेजेराव जोङो 1200 किल'मिटार ब्लेक टपिं खामानि मावो डेभेलपमेन्ट होनोब्ला मानसिफ्रा लामाखौल' बुङो नङा होमबा एडुकेसनेल डेभेलपमेन्ट ससियेल आपग्रेडेशन ओमफ्राय फिस मेंटेनेन्स बेनिफ्राय फिस बिल्डिं आन्डारस्टेन्डिं बेफोरखौथ' जों बिल्डिं खालामनो हादों जोंनि गेजेरावहाय माने बुजाफोरा गोरोबलायनाया माने 100% क्लियार जाबाय आगोलनि समाव बेयो गैयामोन बेफोरनोथ' डेभेलपमेन्टनि मोनसे पार्ट दा मोनसे बुस्थुखौ जों डेभेलप खालामनो हायाखै हाग्रामानि समनि बायदि बखिनाय होनगोन मानसिफ्रा बै समावहाय जेरै जोंनि गेजेराव बायदिसिना जालायदोंमोन सैलायै सृष्टि जादोंमोन अनागारि आखुथाया बारा जादोंमोन बेफोर बुस्थुखौ जों डेभेलपमेन्ट खालामाखै बेखौ जोङो डिक्रिससो खालामदों माने जिर' टलारेन्स खालामनोसो जों नाजागासिनो दङ डिफारेन्सआ बेनो जोङो 1,20,000 भट मोननायनि सम्भाबना दं दिनैनि हिसाबाव 1 लाखनि बारा मोनगोन थांनाय एमएलएआव जोङो 96,000 मोनदोंमोन देग्लाय 1,20,000 मोननायनि सम्भाबना दङ आरो बियो ओरैबायदि रोखा दा अपोजिशनफ्रा नैबे बाइ इलेक्सनावहाय केन्डिडेट होनोनो गिनाय मोननानै दङ बे रिजाल्टआ जोंनाव फैबाय मेसेजआ जोंनाव बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार फ्रि हेलमेट एक्सचेन्जनि एभेलेबल लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन रेफ्रिजारेटर एन्ड्रइड टिभि स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101 598021 आरो 9101 547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन